खुलुमबाय गोजोन्थों गासिनोबो गोथार बिस्थिबारनि गोजोननाय बावहरबाय दिनैहाय माने जोंनि धोरोमाव माने दिनैनि बिस्थिबारा माने गोथार सान बे गोथार सानावहाय जोङो इसोरनावहाय आरज गाबनो नुजाफैदों निउ दिल्लीयाव बियो सेन्ट थमास चार्च आर्किपुराम दायो जोंना नैबे ग्राउन्डआवहाय प्रेयार खालामनाया जोब्बाय बे प्रेयार जोबखांनानै दायो गिर्जा न' सिङाव थांबाय आरो गिर्जा न' सिङावहाय घन्टा मोनसेनि प्रेयार दं बे घन्टा मोनसे प्रेयार जोबखांनायनि उनावहाय जोङो गाव गावनि न'आव थांगोन आरो गासिनोबो खेबसेबाव गोथार बिस्थिबारनि गोजोननाय बावहरबाय बैसागुनि गोजोननाय बावहरबाय गोजोन्थों थेंक इउ धन्यबाद थेंक इउ